मिलौदो देंखोनि गाराङाव मेथाइ रोजाबगिरि दावहारु बसुमतारी फागला नोंनि थाखाय उन्दै बैसोनिफ्रायनो मेगन नुयै दावहारु बसुमतारीया गावनि मिलौदो गारांजों मुहिहोदों बड'लेण्डनि सुबुंफोरनि गोसोखौ। सोरजिगिरि आनान गसाइनि थुलुंगानियाव मेथाइ रोजाबना बड'लेण्ड आइडल सिजन 2 नि देरहासार बान्थाखौ आजावनो हादों दावहारु बसुमतारीया। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बर्नदिपार गामिनि थागिबि बिफा अबिराम बसुमतारी आरो बिमा देवबारी बसुमतारीनि फिसाज्ला दावहारु बसुमतारीया उन्दै समनिफ्रायनो थाइनैबो मेगना नुवाब्लाबो गावनि नाजानाय आरो सोरजिगिरि आनान गसाइनि बोर आरो दिथागिरिनि थुलुंगानियाव मेथाइ रोजाबना बड'लेण्ड आइडल सिजन 2 आव देरहासार मासिखौ आवग्रिनो हादों। हन्डा कम्पानिनि स्कुटि सालायना ओजों थांनो बे समाव जोंनि उदालगुरिनि सोरांसार बाग्लारिनि मोनसे एक्सक्लुसिव लाइभनि गेजेरजों दावहारु बसुमतारीनि सोमोन्दै आबुङै मिथिना लादो। हन्डा कम्पानिनि स्कुटि सालायना ओजों थांनोलै आगै। नैबे समाव दंफैयो आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे राङाखरा जोहोलाव जोहोलाव बासिराम जोहोलाव रुरेल स्टेडियामाव आरो बे बासिराम जोहोलाव रुरेल स्टेडियामावनो दिनै बड'लेण्ड आइडलाव सेथि मासि आवग्रिनो हानाय मेथाइ खनगिरि बिथां दावहारु बिथाङा आंजों लोगोसे दङ। बे दावहारु बिथांजोंनो आं नैबे समाव माखासे बाथ्राखौ मिथिनो होननानै दंफैयो। नोंथांखौ जोंनि चेनेलाव खुलुमग्रोनाय थाबाय। खुलुमबाय। दा दिनै नोंथाङा बबे समनिफ्राय बेबायदि मेथाइ रोजाबनाय आरो दिनै नों बड'लेण्ड आइडलाव सेथि मासि आवग्रिनो हादों बे बिथिङाव मा बुङो? आंनि मेथाइ खननायानो जाहैबाय आं उन्दैनिफ्रायनो खनखायोमोन। ओमफ्राय बिदि माने जेबो स्टेज पारफरमेन्स खालामामोन आरो बिदि कम्पिटिसनफोर खालामामोन। ओमफ्राय आंनि स्टेज पारफरमेन्स खालामनाय आरो कम्पिटिसन खालामनाया जाबाय 2016 आङो जागायदों आरो खालामदों। दा नोंखौ गिबि थुलुंगा होजेननाया सोरमोन ओरैनो? आंनि गिबि थुलुंगा होनायखौथ' आं आंनि इसोरखौनो बुंनांगोन। मानो होनोब्ला दिनै इसोरा आंखौ बेसिम दैदेनना लाबोनायखायनो आं माने बे मोनसे माने आङो पारफरमेन्सखौ खालामनो हादों आरो मानसिफोरजों रायजो राजाफोरजों सिनायजादों। आरो नैथियाव आं बुंनो सानगोन आंनि फोरोंगुरु शिबसुना सार बिथाङा गोबां खस्थ'यै फोरोंदोंमोन आंखौ। बेनि फोरोंनायावनो आं दिनै नैबे थांखिसिम सफैदों आरो। जों नुयो गोबाङानो दिनै मेथाइनि जिथु अनथरा बेखौ लिरनानै लायो, नाथाय नोंथाङा खोब दुखुनि बाथ्रा मेगन नुवा। नोंथाङा माबायदियै बेबायदि मेथाइखौ हमदांनो हानानै बेबायदि बुङो? आङो बिदिनो खोनासंनो गोनां जायो। माने खोनासंनानै खोब माने गोसोआव लानो गोनां जायो आरो बबेबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला माने गावखौनो गाज्रि नाङो। ओमफ्राय जेसेबां हायो आं गोसोआव लानो नाजायो आरो बिदिनो खनलाङो। फैबाय थानाय समाव नोंथाङा मा थांखि लादों बेबायदि मेथाइ खननायनि बेलायाव? आंनि थांखियाथ' दङ, नाथाय आं गिबियावनो बेखौ बुंनो सानग्रोगोन जे सोलोंनाया जोबनो थाङा। आं हानायखिनिखौ आङो जेसेबांखि हायो आङो सोलोंलांनो नाजागोन। आरो लोगोसे आंनि जिथु थांखि बेयो थांखिखौ आङो जाफुंहोनो नाजागोन होननानै आं सानो। माने आंनि थांखियानो जाहैबाय आङो जोंनि भारतनिनो एकदम महान मोनसे श' इण्डियान आइडल बेयाव आं थांनो होननानै सानदों आरो आसा खालामो रायजो राजाफोरनि अननाय मोनोब्ला आरो बोर मोनोब्ला आङो बे आंनि जिथु थांखि बे जाफुंगोन होननानै। दिनै नोंखौ बेसिमाव सोर लाना फैयो दिनै बेयाव आंजों लोगोसे आंनि बानायसो फैदों भागिन नै बिथाङानो। ओमफ्राय आंनि लोगोसे आदा बिदुर बिथाङाबो खुब मोजां भिडिअ माने बिदि खालामो दै। माने जिखिनि आंनिबो स्टेज पारफरमेन्स खालामनो मोन्दों बियो भिडिअ। आरो लोगोसे आंनि गुमै फैदोंमोन, बियो माने एसे प्रब्लेमनि थाखाय खामानिनि थाखाय थांथ'दों आरो दाहाय उनाव फैगोन बियो। नाजानाय थायोब्ला जाफुंसारैनि जेबो बाथ्रायानो फैया। बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो? रायजोफोरनिसिम मा मेसेज होगोन? औ, आङो बेखौनो बुंगोन, नाजानाय थायोबा बे नंगौ। नाजानाय थायोब्ला मोनसे जेबो जाफुङैनि खोथायानो फैया। मानो होनोब्ला नोङो मोनसे जुदि थांखि लायोब्ला, आङो मेथाइ खननायनि बिखयल' बुङा, मेथाइ खननायनि अनगाबो मोसानायानो जा बायदि बायदि खेलायानो जा बायदि बायदि आरो जिखुनु बिथिङावनो नोङो माबा मोनसे सोरबाफोर थांखि लादोंब्ला
बे थांखिखौ माने एकदम गोब्राब माने जेरावबो गोसो होआलासिनो फरायनायखौथ' फरायनायफोराबोथ' जेनेबा फरायनायाथ' थाखाबायानो लोगोसे फरायनायजों लोगोसे बे गावनि जिथु थांखि बेखौ नोङो गोब्राबै जुदि नाजाथाबोब्ला नोंनि बे थांखिया जाफुंगोन होननानै आङो मेसेज होनो सानो मानो होनोब्ला दिनै गोबां मानसिफोरानो जेरै मेथाइ खननायनि बिथिङावनो आं बुंबाय जोंनि अरिजित सिंमोन आं बिथांमोनखौनो बुंबाय आरो बिथांमोनाबो खोब दुखु खस्थ' मोनदों गोबां प्रब्लेम फेस खालामदों नाथाय बिथांमोना हार मानिनानै थायाखै दा जेरै जोंनि फुकन आदामोन जोंनि बिटिआरनिनो बिथाङा सासे आउट अफ सिंगार थ' बिथाङाबो गोबां प्रब्लेम मोनदों जिथु मेथाइ खनजेननायाव सोलोंजेननायाव थ' बिथाङाबो अब्लाबो गावनि जिथु थांखिखौ माने होसोनो माने गाराखै आरो मेङाखै आरो बिथाङा दा मेङैखायनो दिनै बेसिम बिथाङाबो माने टप एबा सेथि जायगायाव बाहागो लाना एबा जायगा मोननो हादों आरो थ' ओंखायनो आं बेखौनो खावलायो जे सोरबाफोर मेथाइ खननायानो जा खेलायानो जा मोसानाय बायदियानो जा नोंथांमोना जेनेबा जाहाथे गोसो होसाबनानै आरो जि थांखि लादों बेखौ माने एकदम नाजाथाबनांगौ होननानै आं बुंदों आरो जोंनि आइ आफा आरो बिदा फंबाय गासिखौबो माने जोंनि बिमा बिफायानो जेनेबा गारजेन नालाय थ' बिसोरबो माने जोथोन लानांगोन होननानै आं बेखौनो बुंबाय आरो बेखिनिखौनो नंगौ बिथाङानो जाहैबाय दावहारु बसुमतारी आरो बिथाङा खोब गावनि नाजानायनि गेजेरजों थांनाय साननैसो सिगाङाव बड'लेण्ड जि सिंगिं बे कम्पिटिसनाव बड'लेण्ड आइडलाव बिथाङा दिनै सासे आइडल महरै सिनाखि लानो हानायखौ जोङो नैबे समाव जों नुनो मोनो थारैनो जोंबो बाख्नायनांगोन बिथाङा दिनै बेबायदि गावनि नाजाथाबनायजों दिनै गावनि जिथु थांखि बेखौ होसोनो लानाया थारैनो जोङो बाख्नायनांगोन नैबे समाव आं उदालगुरिनिफ्राय बड'सानि जानानै केमेरा पार्सन बिथांजों लोगोसे सोरांसार बाग्लारि।